11 बोसोर गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानानै दिनै बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट जेलाव ट्रेन्सफार जाबाय। केस নম্বৰ হিচাপে হৈছে স্পেচিয়েল NI 58/2025 আৰু ইয়াত 8জন আসামী আছে, 4জন বেলত আছে আৰু 4জনক আজি 4জনক প্ৰডিউচ কৰা হৈছে। কেছটো কেতিয়া উইড্ৰল হ'ব পাৰে? এই কেছটো যেহেতু চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এপ্ৰুভেল হৈ আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টত আহিছে আৰু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ যিটো অফেন্সবোৰ কমিট য'ত হৈ থাকিব তালৈ আহিছে আৰু বাকী যিটো প্ৰচেছ কি প্ৰচেছ হ'ব সেইটো আমি উইদিন শ্বৰ্ট গম পোৱা যাব। এতিয়া পজিশ্যন চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট আহিছিলে নৰ্মেল হ'ব, য'ত অফেন্স কমিটি তাত ট্ৰায়েল চলিব, সেই হিচাপে য'ত অফেন্স হয় তাত ট্ৰায়েল চলিব লাগে। সেই হিচাপে কেছবোৰ NI কোৰ্টৰ পৰা আজি বিশ্বনাথ চাৰিআলি কোৰ্টলৈ আহিছে আৰু আজি তেওঁলোকক প্ৰথম হাজিৰ কৰা হৈছে। সেই হিচাপে আসামীবোৰ অনা হৈছে। যিহেতু এটা 9টা আসামী আছিলে, এটা অলৰেডি কেছটো ডিলিমিট কৰি কমপ্লিট হৈছিলে, বাকী 8জনৰ ভিতৰত 4জনে বেইল পাইছিলে আৰু 4জনে বেইল পোৱা নাছিলে আৰু 4জনৰ ভিতৰত 2জনে ঘৰৰ পৰা আহিবলৈ সক্ষম হৈছে আৰু বাকী 2জন তেওঁলোকৰ বেলেগ কেছ থকাৰ কাৰণে তেওঁলোকে বেলেগ জেলতে আছে আৰু তেওঁলোকক অধিক বেছিকৈ পুলিচ কৰি দিয়া হ'ব অনাগত আৰু বাকী পিছৰ কথাটো পিছলৈ গম পোৱা যাব। পিছত চৰকাৰৰ কোনোবা কি ধৰণৰ ষ্টেপ লয়। কিমান দিন লাগিব বেল পাব? উইদিন আমাৰ এইটো ক'বলৈ টান হৈ পৰিছে। এটা কথা আমি জানো কেছবোৰ আহিছে, ইয়াত কেছবোৰ চলিব বুলি কৈছে, পিছলৈ গম পোৱা যাব। এজপাৰ কিবা যে আহিছে তেতিয়াই পোৱা যাব। खुलुमबाय बयनिख्रुइबो दिनै NIA केसनि जितु सेन्ट्रेल जेलाव दंमोन बिथांमोनखौ जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कर्टआव 7 लाबोनाय जादों। दा बेनिखायनो जोङो बिथांमोननि जितु सेन्ट्रेलाव केस दंमोन बे केसखौ स्टेटआव लाबोनानै दिनै जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कर्टआव हरदों। थ' बेखायनो जोङो बिथांमोननि जितु NIA केसखौ स्टेटआव लाबोनाय जाय स्टेट गभर्नमेन्ट बिखेखकरि जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जोङो साबायखर बावो। लोगोसे बे केसआव जायफोरा नांथाबनानै बे केसखौ दिनै स्टेटआव लाबोदों बेनि थाखाय जोङो गासैखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावो। मा लाबोजानाया मा बिथांमोना जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि ओनसोलनिबो दङ गजेन नार्जारि, दानेश्वर बसुमतारी, बिथाङा चिरांनि, पहर नार्जारि बिश्वनाथ सारियालि, अनन्त सतगियारि बिश्वनाथ सारियालि 7 लाबोनाय जादों। सेन्ट्रेल जेलनिफ्राय नैबे जिल्लायाव लाबोबाय माबायदि मोनदों लोगो मोननानै गोसोआव जोबोद मोजां मोनदों। खाथियाव लोगो मोननायखाय गोसोआव मोजां मोनदों आरो। माबाफोर बुंदों नामा बिथांमोना? माबाफोर बुंदों नामा? बुङाखै लोगो हमनानै जेनेबा रायज्लायनायाव माबाफोर जेबो बुङाखै, माने मोजां मोनदों आरो गावबो खाथियाव फैनो हानायखाय। खय बोसोर जाखोमोन नोंसोर जेलाव थाहैनो? 10 बोसोर। 10 बोसोरनिफ्राय दिनै नैबेयाव फैबाय आरोना जायगा। बेखायनो गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो। माबायदि फिसालाखौ लोगो मोननानै माने मोजां मोनबाय आरोना, जेनेबा जोंनि बे माबायाव सफैनायखौ आरोना। आं बारा होननो रोङा। गोबाव जाथारबाय ना नोंसिना? गोबाव जाबाय, 10 बोसोरनि बारबाय खोमा। माबायदि मोनदों? फिसालाया जोंना दा बिश्वनाथ सारियालि जेलाव सफैबाय, गोजोननाय मोनबाय, साबायखर बावबाय। फिसा फिसौफोरा मोजाङैनो खुलुमबाय, मोजाङै खामानि मावलांबाय। दा फिसायाबो मोजाङैनो दङ बर्थमान। गोजोननाय मोनदों दा बिसोरनि अननायखौ मोननानै। नोंथांमोननि अननायखौबो मोनबाय, जोंबो मोजां मोनदों। बिराद साबायखर बावनाय जाबाय आरो। दा नोंथांमोना मा आर'ज खालामनानै फिसाफोरखौ बोरै मा राहायै बर'नो थाबनो बर'नानै फैयोबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो। एसेखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय आरो।
सोरबा बुंनि लादों